नोङो जाबायदि गुरैलै आदा बिसिखौ नोङो सामलायनो हागोन ना हाया जाखो? खनजिथाया मैया बेलासिनिफ्राय गायफिनबाव मानसिया। मोनसे खोथाया कल रेकर्डनि गेजेरजों सोराङाव फैदों दे लोगोफोर। खोथाया बेसेबां सैथो बेखौथ' मिथिला। कनजितानि फिसाया कल रेकर्डनि गेजेरजों बुंनाय बायदिब्ला फाइनालि कनजिताया न'आव गैमारा दे लोगोफोर। दा खोथाया बेसेबां सैथो बेखौथ' मिथिला नङा होमबा लोगोफोर। ना बिथांमोना माबा मोनसे ड्रामासो खालामलायखो ना माखो, मानो होनबा बिथांमोननि भिउसआ दासान्दि डाउनाव आरोना खम जागासिनो दं। बिथांमोना बेनिखायनो माबा मोनसे ड्रामा खालामलायबाय जानांगौ। मानो होनोब्ला बिथांमोना सिगांनिफ्रायनो गोबां ड्रामा खालामबोगासिनो दं। कन्टेन्ट गैयाब्लाथाय बिथांमोना बिसि फिसाय नांलायफ्लानानै मोनसे कन्टेन्ट क्रिएट खालामो आरो गावसोरनि बन्धु बान्धबी लोगोफोरजों कन्ट्रभार्सि खालामफानानै कन्टेन्ट क्रिएट खालामो आरोना बिथांमोना। बिदिब्ला नोंथांमोना कनजितानि फिसायनि कल रेकर्डखौ जोबजासिम खोनासंलांदो। खनजिथाया मैया बेलासिनिफ्राय गायफिनबाव मानसिया। नै बोरै जालायखो? बेलासिनि 5:30टानिफ्रायनो मानसिया न'आवनो गैया। नङा नङा सि सैथो खोथा। नोंनो दाबो डाइरेक्ट नोंनो होना हो बाजै खनजिताया न'आव गैया होननानै बुंना होनो हायो। फेसबुकाव आपल'ड होनो हायो नों दाबो। आरे आंथ' कनजिताखौ सिगाङाव रायखांखानायब्रा आदा, आंनि भिडिअ'आव नुवाखै नोङो? आं बांद्राय बिदिखौ नायालै मिथिबाय फंबाय। ओमफ्राय नोङो जाबायदि गुरैलै आदा बिसिखौ नोङो सामलायनो हागोन ना हाया जाखो? नोङो गुरैद्रायथारो मानसियानो। आं थानाय समावहाय मानसिया आंखौ माबायो मिथिबाय, ओमफ्राय आं जेब्ला एसे ओंखारबानो बे माबायो मिथिबाय। बेसेबां सामलायनो नांलाय, एसे सामलायनो नागिरबानो खारोबा बियो। ओमफ्राय आदा खोनाबाय? बे खोथाया सैथोमार कनजिताया न'आव गैमारा? गैया मैया बेलासिनि 5:30टानिफ्राय गायब बियो। र' नोङो दावराव दावसि खालाम, नङाबा ससियेल मिडियाआवहाय बियो दावराव जालायगोन। नङा आं बेखौ एबाराव खालामखागोन आरो बेना चेनेला, बिनि चेनेल मोननैखौ स्ट्राइक होनो नागिरबाय आं दा। गथ'नायाथ' आदा जालायबायना, बेथ' दाख्लैसो दावराव जानानै जोबनानै थांदों आरो बेखौनो आरो दावराव खालामफिनबावसै आरो। जालालै। माने बे दा ससियेल मिडियाआवहाय फेसबुक इउटुबजों फैसा एसे एफा एनै मोनो नालाय मासावहाय, बेखौ लानानै माने गाव जानो हागोन बिराद दुगि आरोखि बियो। ओंखायनो बेना इउटुबाबो एबार आं सासे जायखि मानसि स्ट्राइक होबानो बेना इउटुबा डेट जाबायबो। ओमफ्राय आदा नोङो कुसुगावआव मा लांफैदों? आङो कुसुगाव लांफैनाया दासो जों दैदेन जादों, आं दासो सफैदों न'आवहाय। मथा मथि आङो 25 मिनिटसो जादों न'आव सफैनाया। अब्लाथ' बेबो दस्राजों खाराखैथ'? मानसिया रावजोंबो थाङाखै, रायलायनाया हिनजावफोर गोजा। दहाय आंजों रायलाया आरोखि, आंनि फनखौ रिसिभ खालामा, ओमफ्राय दैदेननिखौ रायलायो, दैदेन बिसिनिखौ रायलायो, ओमफ्राय लोगोफोरनिखौ रायलायजोबो। आं खालि आंजोंल' रायलाया बियो। जारला जालायबायलै आदा। खोथाया बेसेबां सैथो नोंथांमोना बिसोरनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। थ' लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसैमोन। जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबावदो लोगोफोर। बाय।